खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामावबो भटार फारिलाइखौ जर'खा सोदांगोन बिसायख'थि आय'गा थियारि। आइजो नोगोरारि फरामा आसाम सोरखारनि हाथियार लाइसेन्स खान्थिखौ बोखारनो खावलायदों। बिपिएफआ इउपिपिएलजों गोरोबथा खालामनायाव जेबो हेंथा गैया, नाथाय लिरनाय रादाय दाबि खालामदों। गुवाहाटी पुलिसआ मणिपुरनि सानै सुबुंखौ 18,000 नखल रांजों लोगोसे हमदों। हाफ्लंनि जरासे बिसि फिसाया 70 लाख रांनि डाबल मानि केलेंकारियाव खाजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भारत हादर नाङैनो भटार फारिलाइनि जर'खा सोदांनाय जागोन एबा स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजन खालामनाय जागोन। बेनि थाखाय आसामनि स्टेट इलेक्शन कमिशनारा गासैबो जिल्ला इलेक्शन कमिशनारनिसिम जर'खा बिथोन हरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला एसआइआरनि सोमोन्दै भारतनि बिसायख'थि आय'गा 15 एबा 20 साननि गेजेराव आबुं फारिलाइखौ फोसावगोन। बेनिखायनो जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिखौ बेजों सोमोन्दो थानाय गासैबो बिथिङाव गोहोम गोनां राहा खालामनायाव सांग्रां थानो बिथोन होदों। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिनो हरनाय जर'खा बिथोनफोरा जादों खामानिनि जायगायाव इआरअ, एइआरअ आरो बिएलअफोरनि थानायखौ थि खालामनाय, गोदान भट मिरुनि थाखाय उफेरा बिएलअफोरखौ सायख'नाय जाहाथे थिसनथाइ होनो हायो। एसआइआरनि फारिलाइ फोसावनायनि उनाव बिसायख'थि मावख'गिरि, बिसायख'थि मावफारिया आरो बिसायख'थि बिफानाव डाटा एन्ट्रि अपारेटरनो जेबो उफेरा बिबान होनाय नङा। बिटिसि बिसायख'थिनि खामानियाव जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो बिसायख'थि मावफारियाफोरखौ बाहायनो नाङा। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिया गुबुन गुबुन राहा लागोन। गुवारै सोदांनायनि उनाव 2005 मायथाइनि जोबथा भटार फारिलाइखौ रायजोनि गाहाय बिसायख'थि आय'गनि वेबसाइटआव फोसावनाय जागोन। बे बाथ्राखौ गासैबो गनायजानाय राजखान्थियारि दोलोफोर आरो जिल्ला बिसायख'थि मावख'गिरिफोरनो फोरमायनाय जादों। जिल्ला कन्टेक्ट सेन्टारफोरखौ बिसायख'थि आय'गनिफ्राय मावफुंनाय जागोन। एनजिएसटि पर्टेलाव डिजिटेलाइज खालामनो आरो सानफ्रोमबो फन कल मोननो थाखाय मावफारियाफोरखौ सायख'नो खावलायनाय जादों। बेनि थाखाय जेबो उफेरा रां होनाय जानाय नङा। मख'नो गोनांदि बे बिथोनखौ गोथौयै लानांगोन होननानैबो मख'नाय जादों। दुलाराय आसामावनो आइजोफोरनि गारांखौ खौसे खालामनाय आइजो नोगोरारि फरामा आसाम सोरखारनि थागिबि सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्स होनाय बिथांखिखौ थाबैनो बोखारनो एबा केन्सेल खालामनो खावलायदों। हाथियारनि लाइसेन्स होनाय बिखान्थिया रायजोआव सोलिबाय थानाय गोजोन थासारियाव हेंथा लाबोगोन आरो जेंना जेंगोना हिंसायारि थासारिखौ बांहोगोन होननानै आइजो नोगोरारि फरामा दाबि खालामदों। आसाम सोरखारनि हाथियार लाइसेन्स होनाय बिथांखिनि हेंथायै गांसे गोसोखां बिलाइ गथायनो थाखायबो आइजो नोगोरारि फरामा सनिबारखालि गुवाहाटीआव खुंनाय मेलाव थांखि लायो। बबेखानि आइजो नोगोरारि आफादा आसामाव हाथियार हारिमुनि हेंथायै बाथ्रा बुंगासिनो। हाथियारखौ लानानै आसाम सोरखारनि बिथांखि आरो राहाफोरा आसामाव हाथियारनि गोहोम खालामनायाव हेंथा होगोन आरो आथोन बिथायारि हिंसा, नखर दावहा बायदि थासारिफोरा जानो हागौ होननानै जिंगासिनाय फोरमायदों आरो सांग्रांथि होदों। बेजों लोगोसेनो आयेन बाहायग्रा फसंथानफोरखौ गोख्रों खालामनायाव गोसो होनो थाखाय आइजो नोगोरारि फरामा सोरखारखौ खावलायदों। हाथियारखौ लानानै मणिपुर, कार्बि आलं आरो दिमा हासावआव मोननाय मोन्दांथिफोरखौबो रायखांनानै नोगोरारिफोरखौ रैखाथि होनाया सोरखारनि बिबान होननानैबो आइजो नोगोरारि फरामा बुङो। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बडलेण्डनि एबा बर' हारिनि मोननै गाहाय ओनसोलारि राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि ज' जानायखौ बर' हारियानो लुबैदों। एबसु बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो मोन 16 आफादफोरा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' खालामनो थाखाय नाजागासिनो। बेनि गेजेराव बिपिएफ इउपिपिएल ज' जानायाव एबा गोरोबथा खालामनायाव जेबो अजद गैया होननानै बुंदों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बुङोदि
UPPLजों गोरोबथा खालामनायखौ लानानै बर' हारिनि आफादफोरजों सावरायनो थियारि। नाथाय बे राजखान्थियारि गोरोबथाखौ खुगायावल' सावरायनायनि सोलाय लिरनाय महराव रादाय होनांगोन। बबेखानि सनिबारखालि एबसु बर' थुनलाइ आफाद, बारग' BLT अनसाय आफाद आरो बारग' ANDFB वेलफेयार एसोसिएशनआ जथायै एबसुनि मिरु मावख' बड'फा हाउसआव मोनसे मख'जाथाव खौरांगिरि मेल खुंदोंमोन। सावरायनायाव जोंहा जेबो अजद गैया। जों जोंनि सानस्रिफोरखौ लिरनानै दैथायहरबाय आरो जों मोजां फिथाइ मोननो थाखाय नेगासिनो दङ। BPF आरो UPPLनि खौसेथि जानायाव आंहा जेबो जेंना गैया। अदेबानि दिपेन बर'आ प्रमद बर'निफ्राय लिरनाय महरै फिननाय मोनाखै। बेयो मोनसे खुगानि बिबुंथिल'। खुगायारि गोरोबथाफोरखौ जायखिजाया समावनो सोलायनो हायो होननानैबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। गुवाहाटीआव नखल रांजों लोगोसे मणिपुरनि 2 सुबुङा हमजादों। गुवाहाटी पुलिसआ गासै 18,000 नखल रांखौ बिसोरनिफ्राय जब्द खालामनो हादों। मणिपुरनि 2 सुबुंखौ गुवाहाटी पुलिसआ जुनिया इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै 10 आगस्टआव खादों। सानजा गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हानजाया बेहरबारियाव अडी श'रुमनि साखाथियाव मोनसे हुन्डाइ i20 रेजिस्ट्रेशन नाम्बार DL 4C AX 0800 गारिखौ सन्देहजों सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ गारिनि साबिफोर आरो गंनै मबाइल फनजों लोगोसे गां 36,500 रांनि नकल नटफोरखौ मोननो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा जाबाय मणिपुर रायजोनि थौबाल जिल्ला लिलंनि बासिम बांमायुम 21 बोसोर आरो इम्फलनि थागिरि सामुरेल तपम प्रशान्त शर्मा 25 बोसोर होनानै सिनायथि होदों पुलिसआ। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे सानैया नयडा आरो दिल्लीनिफ्राय नंखाय रांखौ गुवाहाटीआव सोलायनायनि थांखिजों लाबोदोंमोन। पुलिसनि बायदिब्ला बिसोरो ओनसोलाव नंखाय रां राननायाव लोब्बा थानाय मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागो। नंखाय नटफोरनि गुदिखौ थि खालामनो आरो अजद होजानाय अपारेशनजों सोमोन्दो थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय उफेरा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। गोबां रां मोनफिनगोन होननानै लब दिन्थिनानै जायगानि सुबुंफोरनिफ्राय 70 लाखनिबो बांसिन रां थगायनायनि दायाव आसामाव जरासे बिसि फिसायखौ खादों पुलिसआ। मिथिनो हानाय बायदिब्ला सन्तोष दास आरो बिनि बिसि पम्पी दासआ खम समनि गेजेरावनो सुबुंफोरनि रांखौ 2 गुन खालामनायनि नंखाय समायखिरा होनानै गोबां बिबांनि रां बुथुमदोंमोन। बेबायदि खालामखांनायनि उनाव सन्तोषआ हाफ्लंआव थानाय गावनि गंसे सि जोमनि गलानि स्टकखौ फानदोंमोन, जायनि जाहोनाव थागिरिफ्रा गोबां जिंगा सिखांनायनि अजद दिखांदों। बेनि अनगायैबो शुक्रबारखालि दबखायाव थानाय गावसोरनि न'आव खारखोमालांनो थांखि लानायनि सिगां समावनो खौरां हरनाय बायदियै पुलिसआ बिसोरखौ खानो हायो। बेखौ गोसोआव लाखिनाया गोनांदि आथिखालाव बे केलेंकारिया आसामाव गोहोम खोख्लैनाय रांखान्थियारि थगायनायनि बांलांनाय अनजिमाखौ नुनो मोनदों। बेबायदिनो थांनाय जुलाइ दानाव नगावनि अनिर्बान देउरिखौ 40 कौटि रां थगायनायनि दाय होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि अनगायैबो रां थगायग्रा बिथांखि सालायग्रा DB स्टकनि दीपांकर बर्मनखौबो बे जाथायाव लोब्बा थानायनि दायाव सिगाङाव खानाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।